चिरां जिल्लानि बर' खौरांगिरिफोरनि जाति बासियालासे सुबुं अनसायनाय। देहायारि नोरजिया गावनि आंगो न' बांखौ मिथिरोङै सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनानै गोजोननाय लानो हादों चिरां जिल्लानि बर' खौरां फोसावग्रा खौरांगिरिफोरा। थांनाय सानखालि सान्तिपुर बाजाराव थाग्रा सासे सुबुंखौ हेफाजाब होखांनायनि उनाव फिन आरोबाव चिरांनि काजलगाव बाजाराव आलाय सिलाय थानाय सासे दुखुथिया सुबुंखौ मदद खालामबावो। थिग बिब्दिनो गानग्रा जि जोम मोजां नङिलाय गानग्रा जि जोम होनानै खबसे ओंखाम जाहोनानै खानाय दारिखौ सिनस्रांनानै आखाइ आरो आथिंनि आसुगुर हाना होनानै थुखैस्रां लोबस्रां खालामनानै सावस्रियारि सिखोन साखोन खालामना होनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाखौ मावखांनायनि उनाव रायजो राजानि मदद आरो हेफाजाब मोनोब्ला इयुनाव साबसिनै हाबा मावलांनो हागोन आरो बैफोरबायदि सुबुंफोरखौ फोसाबनानै मदद होनायनि गोख्रों खामानि मावगोन होननानै फोरमायबावो खौरांगिरि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहायै टाइम नाउ बड'लेण्डनि मेनेजिं डाइरेक्टर फरमेसन नार्जारि, BMN निउजनि मेनेजिं डाइरेक्टर दानेल वारि, बड'लेण्ड ओनसोलनि रादाबनि एडिटर इन चिफ अनजालु बसुमतारी, बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारी लोगोसेयैनो निउज पर्टेल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जोहोलाव मुसाहारि आरो खौरांगिरि इज्राइल बसुमतारी बिथांमोना खौसेयैनो बाहागो लायो। बिथांनि हालोदा ओरैबायदि गाज्रिमोन, माने खानायाबो लावजोबनाय, आसुगुर लावजोबनाय, मोदोमाव गाननाय जि मोजां गैया आरो मिथिबाय जोङो बिथाङा माने ओंखामखौनो जायानो, ओंखाम जायालासिनो थादों होननायखौ जों मिथि मोनबाय। गोसोआव खोब दुखु मोनदों जोङो नुनानै, आरो जोङो रायज्लायलायनानै बिथांखौ जोंनि धोरोमखौ जा सहाय खालामनो हायो बेखौ जों खालामदों। बिथांनि गाननाय जि मोजां गैयामोन, बे हिसाबै जोङो बिथांनो गाननाय जि मोजां होबाय, बिथांनो एसे ओंखाम जाहोनाय जाबाय जोङो। नंगौ बाथ्राया थारैनो सैथो। जिथु थांनाय मैयाहाय जोङो सान्तिपुर, चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुरावहाय सासे सुबुंखौ सासे माने बाजाराव थाग्रा सुबुंखौ जोङो मदद खालामदोंमोन। बयबो नुखादों, खौरां बिजोङावबो जों फोसावना होनाय जादोंमोन। दा बे फोसावखांनायनि उनावहाय जोंनो माने नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनिफ्राय जोंनो माने गोबां मानसिफ्रा जोंनो खोन्थाहरदों, माने काजलगावआवबो बेबायदि सानैसो सुबुंफोर दङ होननानै। खोन्थाहरनाय लेखायैनो जोङो गोनांथार मोनसे खामानि लानानै काजलगावआव फैदोंमोन। जोङो लोगोसेनो गासिबो खौरांगिरिफोर, बर' बिजोंनि खौरांगिरिफोर जोङो चिरां जिल्लानि फैनानै जोङो सिन्था खालामबाय आरो जोङो बिथांखौ नायबाय। नायनानै नुबाय जोङो नंमारगौ दङ बेहाय, माने बे काजलगावआव मोनसे अभार ब्रिज दङ, बिथाङा बे सिङावनो थायो। ओमफ्राय जोङो नायबाय बिथांनि हालोदा ओरैबायदि गाज्रिमोन, माने खानायाबो लावजोबनाय, आसुगुर लावजोबनाय, मोदोमाव गाननाय जि मोजां गैया आरो मिथिबाय जोङो बिथाङा माने ओंखामखौनो जायानो, ओंखाम जायालासिनो थादों होननायखौ जों मिथि मोनबाय। गोसोआव खोब दुखु मोनदों जोङो नुनानै, आरो जोङो रायज्लायलायनानै बिथांखौ जोंनि धोरोमखौ जा सहाय खालामनो हायो बेखौ जों खालामदों। बिथांनि गाननाय जि मोजां गैयामोन, बे हिसाबै जोङो बिथांनो गाननाय जि मोजां होबाय, बिथांनो एसे ओंखाम जाहोनाय जाबाय जोङो। आरो बिथांनि जिथु देहा, माने खानायफ्रा लावजोबनायमोन, बेखौ जोङो सिननानै होबाय। आरो बिथांनि मोदोमाव ओरैबायदि माने मैलाजों बुंफबनायखौ जोङो थुखैबाय। बिथांखौ मोनसे माने मोजां थासारियाव बा मोजां माबायाव जोङो लाना फैबाय आरोखि, खालामबाय जोङो। नैबे जायगानि थागिबिफ्रा जोंनो खोन्थानाय बायदिब्ला नैबे जायगायाव बियो गोबाव माने 5-6 मासनिफ्राय दङनो, बेयाव थायो होननानै बुंदों। जों नाजादों आरो जोंनि धोरोमनिफ्राय जा हायो जों सहाय खालामबाय। आरो जों बिथांजोंबो रायज्लायबाय, आरो बिथांजों जों रायज्लायनायाव जे हमदांनो हादों बिथांनि जिथु साननाय बेयो बारा गाज्रि जानाय नङा। बिथाङा बुहुद माने बुजियोबो, आरो जि खोथा बुङो बेखौ बिथाङा हमदांनो, जास्ट खर'आ एसे बेहा प्रब्लेम थानो हागौ। आरो जों बिथांखौ सोंनानै मोनदों, बिथाङा तिनिसुकियानि होनना बुंदों। मा नाममोनलाय? रन्जन थाथि होनना बुंदों आरोखि, तिनिसुकियानि। ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै न'खरनि मानसिफोर दं होननानै फोरमायदों। दा तिनिसुकियानिफ्राय थाबायै फैनानैसो नैबेसिम सफैदों होननानैबो खोन्थाना लादों आरोखि जोङो। बिथांनि देहा मोदोमखौ फोसाबनो मोननानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों? निस्सय बहुद गोजोननाय मोनदों। जिथु बेयो मोनसे मानसि
मानसि हारिनि मोनसे खामानि मावनायनि बाहागो होननानै जों सानो मानसिनि मोनसे धोरोम बियो जोङो ओरैनो थानो नाङा जायखिजाया सुबुंफोरानो माने गावनि साखाथियाव बेफोरबायदि सुबुंखौ नुयोब्ला जेरै हायो हेफाजाब होनांगौ सोरबाया उखैनानै थायोब्ला नोंथाङा जुदि आखायाव बिथांखौ हेफाजाब खालामनो हानाय थाखा फैसा रां रुफा दङब्ला बा ओंखाम बोथिसे बिथांनो होनो हायोब्ला नोंथांनि निसय सहाय खालाम नोंथांनि सहाय खालामनायजोंनो बिथाङा थांनानै थागोन जों मानसि हिसाबै सहाय खालामलायनो थानांगौ मदद खालामलायनो थानांगौ आरो बे जायगायावल' नङा गोबां माने जायगाफोराव बेफोरबायदि मानसिफोरखौ नुनो मोननाय जायो बे हिसाबै बै ओनसोलनि मानसिफोरा एसे दायथ' लानानै बिथांमोनखौ नायब्ला मोजां आरोखि जाहाथे बिथांमोनाबो थांनानै थानो हायो नोंथांमोना मैयानिफ्राय जागायनानै दिनै बे सासे सुबुंखौ बिदिनो फोसाबदो आरो नेक्स्ट बाराव बिदिनो फोसाबबावगोन निस्सय जोङो मोनसे थांखि लादों जोङो खम समनि गेजेरावनो बेफोरबायदि सुबुंफोरनि सायावहाय बेफोरबायदि सुबुंखौ नायनायनि मोनसे बेबस्था आरो खामानि मावनो थाखाय जों थांखि लानाय जाबाय सम फैयोब्ला नोंथांमोन रायजो राजानो जोङो फोरमायगोन आरो नोंथां रायजो राजाफ्रा जोंखौ बे खामानि मावनायाव हेफाजाब खालामब्लानो जोङो निस्सय आवगायलांगोन आरो मोजांसिन खामानि मावनो हागोन होनना जों सिन्था खालामो आरोखि बिथांखौ जुदि तिनिसुकियानि सोरबाफोर सिनायदोंब्ला न'खरजों जगाजग खालामनानै होनानै न'खरसिम लांनो थाखाय बेबस्था खालामना होयो आरो जोंजों जगाजग खालामो जाहाथे बिथांखौ गावनि न'खरसिम सहैहोनो हायो बेखौनो जों लुबैदों आरोखि मानोना बिथांनि न'खरसिम सहैथों आरो बिथाङा गावनि न'खरावहाय गावनि आंगोफोरजों गावनि बिमा बिफाजों लोगोसे थाहैफानो हाथों